खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा बिब्लङाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दाख्लैनो बे बिनानाव अनजिमा थैनायखौ आं होखादोंमोन। अकस्मात थैदों बियो। दायो दिनै बिनि बहसाव जोंबो एटेन्ड खालामफैदों। नै फैबाय जोङो, फैनानै नै दायो गथ'खौहाय जोङो लोगो मोनफैबाय। मानो होनब्ला बेहा गथ' सासे थालांदोंमोन। दिनैजों मास 1 10 दिनल' जादों। बिफाया कार्बि आंलंनि, बिफाया लानानै फैफिनदों बेखौ। बिमाया थैनायनि उनावहाय बिफाया कार्बि आंलंआव थांदोंमोन जाहैदों गथ'खौ लानानै। नाथाय दिनै बे बहसावहाय फिसा उन्दै गथ'खौ अना खाना लानानै बियो फैफिनदों। फैनानै नै दायो बिमा बिफानि न'आवहाय, पालासगुरियावहाय बिमा बिफानि न'आ चिरां डिस्ट्रिक्टनि। अना खाना नायदो, गथ'आ हौवासा थालांबाय। मास 1 10 दिनावनो बिनि सिगांनो बिमाया जिउ गोमानानैहाय नै दायो आलाय सिलाय बिमा गैजायै मावरिया जाबाय बे गथ'आ। दायोनो बयबो लादों गथ'खौ, अनदों। नायदो मा मोनथिनो बे गथ'आ लोगोफोर। दिनै बिमाया दुरबल जानानै हेम'ग्ल'बिन डाउन जानानै अकस्मात हार्ट एटेक जानानै थैदों। सानस्लाबनो हाया, ट्रिटमेन्ट मोनस्लाबा, मिथिस' हायै बेमार, बिदिनो अकस्मात थैनानै थांबाय लोगोफोर। दायो नै बिसिनावहाय बिदिनो प्रग्राम लादों, बयबो दुखु मोनदों। बिदिनो गिर्जा बे अनजिमा बिनानावनि थाखाय बयबो आर'ज खालामदों, जाहाथे बिनि जिउआ सोरगो रायजोआव आलो गोजोन थाहैनाय बायदि होननानैहाय। दायो बिदिनो गथ'खौहाय गाइखेर दौनानै दोनो, गथ'खौ अना खानानो। दा बिदिनो बिफाया लानानै थांफिनसिगोन लोगोफोर कार्बि आंलंआवहाय। बिफानि न'आ बिबैफोर फैदों, दा बिसोर गासैबो थांगोन, गथ'खौ मोजां खेल लासिगोन। दाबो गथ'आ थिगैनो दङ, बिमा गैयाबाबो बिफाया बिबैया बिराद खस्थ' खालामदों बेस्राफोर। दुखुनि बाथ्राया बेनो जाहैबाय, बिमाया थैबाय। जों बिमाया मालाबा समावहाय बेफोरबायदिनो भायग' गैया होननानै होननांसिगोन। बिदिनो मानसिनि जिबना अकस्मात माला समाव मा जायो जों रावबो जेबो मोनथिया। नाथाय जों मेडिकेलनि बायदिबा बियो हेम'ग्ल'बिन खममोन, थै खममोन होननानै मोनथिबाय, आरो हार्ट एटेक जादों होननानै मोनथिबाय। नाथाय बे गासैबो इसोरनि इस्सासो लोगोफोर। बेफोरबायदिनो माब्लाबा समावहाय बिमाफ्रा जोनोम जानानैल' गालांनांगौ जायो, माब्लाबा समाव गथ'आनो थैयो, बेफोरबायदिनो आरो। नै बयबो दायो आर'ज खालामदों अनजिमानि थाखायहाय, बयबो गाबदों बिनि थाखायहाय, दुखु फोरमायदों, दुखु मोनदों बेफोरबायदि थावा रावा थैनायनि थाखायहाय। बिदिनो आरो लोगोफोर, नोंसोरबो बयबो आर'ज खालामना होदो, जाहाथे बे गथ'आबो मोजाङैनो फरायलांनो हानाय बायदि, देरलांनो हानाय बायदि, बिमा गैयाबाबो बिफाया मोजाङै केयार खालामनो हानाय बायदि लोगोफोर।